खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय आरो मोनसे आलादा भिडिअ बा गुबुन भिडिअ मोनसे लाबोनाय जादों जायखौ बुङो चिरां डिस्ट्रिक्टआव आमगुरि गामियावहाय जोङो आमगुरियावहाय फैदोंमोन लोगोसे आंजों दंफायो सोमदोन बरगयारि लोगोसे आरो देरहासार इस्लारि बिथांमोनाबो माखासे लेखा लाबोनाय जादों सोरनिफ्राय लाबोनाय जादों बेखौ बुङोबा कातिनाथ ब्रह्म बिथाङा आयंआ जेरैबायदि लेखा लिरबोनाय बा गोदो आं लाबोदों जाहैबाय बिएससि एकर्डनि मोनसे लेखा बेखौ आंनि आखायाव दङ बे लेखाखौ आङो गुबुननो हरनो हानाय जानाय नङा आरो देरहासार इस्लारियाबो गुबुननो हरनो हानाय नङा गोनांथि लेखाफ्रा बिनावनो दङ होननानै जों नायदों माखासे बाथ्रा गोबां बाथ्राखौनो गोबां खोथाखौनो जों सोंदों रायलायदों थेवबो दा नैबे जाखिनि आयं कातिनाथ ब्रह्म बिनि माखासे बाथ्राखौ जों खोनासंनानै लानि आं आवगायनिफ्रायनो गोसो जाबाय थादों आरो जिहेतु जोंनि ओनसोलाव आरो पुनराय माबा मोनसे दावराव दांगाबाजि जाति गथ' लानानै जेनेबा मुस्लिमजों बर'जों आरो गुबुन हारिजों बर'जों बे आवाजफोरखौ दा नुबोबाय थादों बे आवाजखौ नुनानै आं मोनसे गोसोखांदों जिहेतु 1912 सननि 2012 मोन ना 2012 सननि जेनेखि घटनाफोर बेफोर जिहेतु बर'फ्रा आवलायजेनाखै मावजेनाखै बेखौ मुस्लिमफोरनिफ्रायसो बेफोरो आराम्भ जाबोदों दा बिनि डिटेल सिबिआइ इनकुवारिनि रिपर्ट बे रिपर्टफ्रा पेपारफ्राव दङमोन बे पेपारफोरखौ मालाबा जिहेतु मिडिया हिसाबै मालाबाफोर दरखार जागोन साननानै आं निजे गोसोखांनानै गोबावसै गोसोखांबाय थादोंमोन नाथाय आं मबाइलखौ बेबायदि नाम्बारबो दिहुननोबो रोङा बिदि वाट्सएपआवबो हरनोबो रोङा मेसेज हरनो रोङा हिसाबै दा लासै बिनिफ्राय खबर लानानै कानेक्सन खालामनानै दिनै नोंसोर आयंमोनखौ बेवहाय आं लेंहरबाय बे चिरां जाजेननायनिफ्राय बेवहाय मा खामानि आं मावबोखो नों मेपनिफ्राय लानानै समस्थिनिफ्राय लानानै थानानि माबाफोरखौ लानानै ब्लकनि माबाफोरखौ लानानै बेखौ जिहेतु आंनि आखाइजोंनो आं बानायनो मोनदों हिसाबै आं दिनै बे जिनिसफोरखौ नोंसोर आयंमोननो आं गथायनो होननानै जिहेतु आं बैसोआ बारा जाबाय बे जिनिसखौ गथायनो होननानै आं दिनै नोंसोरखौ लेंहरनाय जादों आरो धन्यबाद थाबाय आंनि न'आव फैनानै बेबायदि सावरायनानै आं गोजोननाय मोनदों आरो बेफोर रेकर्डफोरखौ हरनो हानानै जोंनि हारिनि माबा मोनसे एसे खामानियाव सहाय जाहैगोन नामा बबेबा बोसोराव आं बेखौ आसा खालामनानै दिनै नों आयंमोननाव साथामनावखौबो बे जिनिसखौ खिन्थानानै आं दिनै बेखौनो गथायनाय जाबाय आरो मा होनोमोनलाय बेवहाय दाजेननाया बै बरागारि नङालै आयं बै गौरिफोरनि साहानि माबाया बै ओनसोलनि माबाया मा नाममोनलाय गौरिफोरनि साहा एरिया बे कालिचरन ब्रह्मनि काजिगाव नै बेवहाय लोगो मोनदों लोगो मोननायाथ' माथो खालामदों आंथ' जाम्बा मानसि लेखा रोंखाया जों लेखाखौनो बिदिनो हाबदेरबो मोनखायाखै थेवबो जेरावखि जाया आन्दलनाव ओंखारदों नों बर'नि जेखि जाया आन्दलन जारिमिनबो रोंला जेबो माबा रोंला होमबाबो ओंखारदों बै माबायावबो बहायबो बे माबाबो दंखायोमोन जों क'क्राझाराव जे आन्दलन खालामदो ज' खालि बर'फोर बै थारं
दैमा सेरखौ बारनानै फैनायाव बहायबो बिराद दावराव आरो होमबा बे समाव प्रसेनजित दंमोनलाय रुपनाथनि फिसाला प्रसेनजित बे दंमोनलाय सरनमोन दं समरमोन दं बे प्रसेनजित दं बेबायदि बेखौबो लोगो मोनबोदों नैबे माबायावबोथ' फार्स्ट टु लास्ट भलन्टियार कर्सनि बहायबो लास्ट पर्यन्त आं मोनबोजोबखादों बे माबाया अरन्दाया थाङै थुङै आंनिसो सिकिउरिटि जाहैयोमोन लास्टआव जाखिनि बाथ्रा बुंनाय आयं कातिनाथ ब्रह्मनि खोथाखौ जों बयबो खोनाबाय जानांगौ थ' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारि।